लोगोफोर दिनै आं दहाय मोनसे जायगायाव थांना फैदोंमोन चिरां जिल्लानि सिङाव थानाय फाथाबारि गामियावहाय एरिया फाथाबारि दै बावहाय गामिनि नामखौ आं बावबाय मा गामि मोनसे एक्स NDFB मुंख्लं C.Rwikha बिथाङा मुंख्लं जाहैदों 20/8/2014 बिथाङा सासे ओरैबायदि मोजांमोन बिथांनि जि जायगायावहाय न'खराव थांदों बिथांनि हाखरावबो नायनानै फैदों नुबोनानै NDFBनि जेसेबां मुंख्लं जानाय न'खर सोरबायाथ' गावबागाव न'खराव मोजां बानायनानै लाबाय सोरबाया दिनै खालामनोबो हायाखै गोबां उसुबिदानि थाखाय खालामना लानो हायाखै थ' बावहाय C.Rwikhaनि न'आव खोनादों आं सानै NDFB लिडार सानैबो थांदों बिथां सावरायग्रा बिथाङाबो थांदों होनना खोनादों फेरेंगा बिथांमोनाबो थांदों होननानै खोनादों थ' थांदों मोजांनि बाथ्रा आं मोजां मोनदों दिनै आंबो थांदों बिनि न'खराव थांनानै बिनि जिहेतु न'खर गारजेन सावरायनानै मोजां नांदों बेखिनि जेरैबायदि साहस होनांगौ जेरैबायदि खोथा मोननांगौ आं बेफोरबायदिखौ मोनबोदों थ' दिनैहाय बे अबस्थायाव जितु रैखा मुंख्लं जानाय बिनि बिफा जेरैबायदि खोथा मोनदों बिनिफ्राय मोजां खोथा मोनबोदों गाज्रि खोथा होनबावाखै बिथाङा ओरैबायदि मोजां खोथासो होनबावदों आरोखि आं जाय बाथ्राखौ आं खोन्थाजोबा दिनै भिडिअनि गेजेरजों थ' आं दिनै रैखानि न'खराव थांदों रैखानि जे हाखरखौ नायहैदों बिनि बिखायाव बा बिनि मोदोमाव बिनि सोलेराव जि जिनिसा मोजाङै थानांगौमोन सानसे समाव NDFB एस होननानै ग्रुप मोनसे फेक्सन जादोंमोन बे एसनि नामावहाय बिथाङा मुंख्लं जालांदों खिन्थु दिनै मुंख्लं जानानै बिथांनाव सानैबो जे थांदों बिथांमोना सानैबो थांनानै मोनसेबो एसेबो आं एसे दुखु मोनबोसिनाया जे बेनो जे मोनसेबो मोजां बिनि मुङावहाय बा जे आं बेखौ इदि खालामनोसै बा बेफोरबायदि हेल्प हरनोसै बा माबा मोनसे कन्ट्रिबिउसन खालामनोसै बिनि नामाव बेफोरबायदि जेबो गैया दिनै न'खरा बेखौ बिया जे आंनि बेखौ नांथारगौ बेखौ नांगौ बेखौ होथारनांगौ बेखिनि खोथाखौ बुङाखै बिसोरो बुङाखै दिनैहाय बिनि जिहेथु गारजेन बेफोरबायदि खोथाबो होनबावाखै जों साननांगोन आं साननांगोन आं दिनै मोनसे बिबानाव दङ आं दिनै सासे मा होननानै बुङो NDFBनि मुंखौनो लानानै आं दिनैहाय सासे MCLA जाबोदों होनबा आं मोनसे बिनि फारसे एसे माबा थानांगोन ना थानाङा बेफोरखौ जुदि बिथांमोना जुदि जेबो होनाबा बेफोरखौबो जुदि एसे गासिखौबो खालामजोबनो हाया आं बेखौबो मानिदों बिनिबो जागोन खोथाया दिनै बिथांनि न'आवबो थाङो नोंथां आरो बिनि खाथियावबो दिनैहाय दङ बिथांनि न'खराव बे रैखानि न' खाथियावबो दङ बे खाथि खालानि सानै साथाम दङ बिसोरनावबो हाबहैजोबगोन आं गिदिंहैजोबगोन चिरां डिस्ट्रिक्टआव जाखिनि हायो जाखिनि NDFBनि मुंख्लं जानाय न'खर बेफोराव आं हानायखिनिखौ आं गिदिंगोन आरो हाबहैगोन आरो मोनफाब्लाबो आङो ससेब्लाबो भिडिअखौ लाबोगोन दिनै बिथांनि बिदानि न'खरजों दिनै बिथां जेरैबायदि खोथा होनबावदों नंखागौबो दिनै नोंथांमोना बिबानाव दङ दिनै नोंथांमोना NDFBनि जि नामखौनो लानानै NDFBनि मुंखौनो लानानै नोंथांमोना दिनैहाय साफा MCLA जाबोदों थ' बेफोरबायदियाव जाखिनि हायो न'खरखौ नायनानै जाखिनि हायो एसे एनै कन्ट्रिबिउसन खालामोबा आं बेखौ लुबैदों कन्ट्रिबिउसन खालामजानोखौ आं लुबैदों जिहेतु NDFBया दिनैहाय मोनसे जेरावबो मोनसे डिसिसन लादों होननानै खोनादों NDFBनि मुङावहाय मोनसे जायगायावहाय ओरैबायदि गिदिर माल्टिस्टम बानायगोन होननानै अनलि मोनसेल' नङा जेरै एक्स BLT बिथांमोनाबो दिनै माल्टिएस जादों दिनै बिसोरनि नामावबो नोंथांमोना स्टम बानायदों देबोरगाव बायदियावहाय सेम बिदि NDFBनाबो मोनसे जायगाखौ थि डिक्लेयार होनानै मोनसे जायगायावहाय मोनसे माल्टिस्टम बानायजोबनानै दोनोब्ला आं बेखौ सानो साबसिन जागोन होननानै दा जुदि न'खरफ्रोमबो दिनै बिटिआर गभर्नमेन्ट UPPL फैला BPF फैगोन सोरबाया फैगोन गुबुन फैगोन दिनै बिथांमोनाबो मावगोन ना मावा दा जुदि दिनै नोंथांमोनानो दिनै सरकाराव एसेब्लाबो दङ ओंखायनो नोंथांमोना बेफोरखौ एसे नोजोर होयोब्ला बा गोसो होयोब्ला साबसिन जागोन होननानै आं आसा खालामो थ' आं बिथांनि जिहेथु भिडिअ एसे लाबोदों आं बेखौबो खोन्थागोन हानायखिनिखौ खोन्थागोन ससेब्लाबो आरो ओमफ्राय जिखिनि सावगारि बेखौबो आङो खोन्थागोन थ' नोंथांमोना बेखौ खालामालाबानो
इलेक्शन टाइमावल'नो एसे थांफ्लानाय बा माबा मोनसे खालामनाय बेखौ खालामालाफानो जोंनि NDFBनि जेसेबां मार्टियास जानायफोर बिथांमोनखौ बांद्राय पलिटिक्स खालामनो नाङा, दा खालामोबा बयबो रायजो राजाया दुखु मोनगोन। आरो आं बेखौ लुबैयो जे बिथांनि न'खराव नोंथांमोना थां, दुख सुख रायलायहै न'खरनि गारजेनजों। दिनै आं रायलायहैदों, आं एसेब्लाबो मोनथिबोदों। आरो बिथांनि न'खरनि जि अबस्था, जे गोथैस' हाखर, बे हाखराबो मोनसेबो नोंथांमोना नायहैयोब्ला दुखुबो नांगोन जाखिनि हायो। अन्तत बिखौ रैखाखौ बुंदोंमोन लिडारफ्रा, सावरायग्रा बिथाङा बुंदोंमोन बे सासे मोजां लिडारमोन। दिनै मुंख्लं जाखांनायनि उनाव लिडार होनबाबोथ' जानाय नङाना, बेखौ गोसोखांनांगोन। नों जुदि थांदोंब्ला एसे मोजाङैनो मा होननानै बुङो, मार्टियास दमफोरखौ हानायखिनिखौ खालामनायखौ नाजा, जाखिनि हायो। नोंथांमोना जे गासैखौबो खालामजोबनांगौ, आरो नोंथांमोना जुदि सरकाराव थाबाय थायोबा खालामजोबनांगोनबो। नोंथांमोना जेनेरेलि मोनसे खालामनांगोनबो जयैनो मोनसे जायगायाव। दिनै बेफोरबायदिनिबो मोनसेबो जायगा थियानो गैया, डिक्लार गैया, खालामाखैबो। थ' नोंथांमोना बिदियावनो बुंजानो गोनां जायो, आरो रायजाबाबो बुंजाबायबो थागोन आं दिनै नोंसोरखौ बे मार्टियास न'खर आं गिदिंगोन। जाय सोरबा बावहाय माबानिजों खोथा गैया, गुबुन फेक्सननिजों खोथा गैया। बावहाय NDFB बर' रायजो राजानि थाखाय मुंख्लं जादों, बिसोरनाव हाबगोन। आरो लाइमुथिथिंजायबो बुंदों, उदालगुरि चिरां डिस्ट्रिक्टआवनो उदालगुरि होननाय मोनसे जायगा दङ, बेफोरावबो आं गिदिंहैगोन। आं हादानावबो गोबां मुंख्लं जानाय दं, बेफोरनावबो आं थांगोन। जाखिनि हायो सम मोनबानो थांगोन, सम गैयै हायैयाव आं थांनो हानाय नङा। थ' C.Rwikha बिथांनि फट'खौबो, सावगारिखौबो आं होनानै होगोन। थ' नोंथांमोना नायोब्ला साबसिन जागोन होननानै आं सानो आरो। थ' आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना जुदि नायनानै जुदि मोजां मोनदोंबा शेयार खालामजोबनानै हो, रानलाजोबनानै। आरो नोंथांमोना जुदि गोदान, बेनो जाहैबाय C.Rwikhaनि मुंख्लं हाखर। बेखौ नोंथांमोना नायदो। नोंथांमोना जुदि बेखौ नायब्लानो बुजिगोन बिनि मोदोम सायाव जेरैबायदि थानांगौमोन, जे अन्थाइसो गथा गिदिरसो थानायखौ नुनो मोनदों। थ' आं थांनानै एसेखिनिखौनो दुखु मोनदों। न'खरनि बिदाजोंबो सावरायदों, बिफाजोंबो सावरायदों। दा दुखु फोरमायदों बिथां बिदाया। आं बेखिनिखौनो दोनथ'नाय जाबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना जुदि मोजां मोनदोंबा शेयार खालाम आरो कमेन्ट खालामबानो जाबाय। आं बिदिनो जायगा थांनानै जाय मुंख्लंफोरनि न'खर बेफोराव हाबनोखौ नाजागोन। गोजोन्थों।